बे समाव मोनसे गोनांथार रादाब दासान्दि आसामनि गोबां बाहागोफोरा दैबानानि जेंनाजों भुगिनांनानै दं। बेबायदि थासारिनि समाव रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। भुटान हादरा जायखिजाया समावनो दै हगारनो हागौ। भुटान हादरखौ दै हगारगोन होननानै खौरां मोननाय जादों। भुटान हादरा दै हगारोब्ला आफां आसामा मोनसे गिदिरथार दैबानानि जेंनाजों भुगिनो गोनां जागोन। रायजोनि दैबानानि थासारिखौनो लानानै गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मायाबो जिंगा खालामदों। एनडीआरएफ, एसडीआरएफ को दैबानानि थासारिखौ लानानै गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया सांग्रां जानो बिथोन होदों।